सिगाङावनो नैबे आंनि चेनेलखौ नायगिरि साफ्रोमनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाहैबाय आरोना। दायो नै जोंहा जोंनि न'खराव माने जोंहा ग्रुपनि न' मोननाय मानि अपेनिं जादों आरोना। दायो जानो सियारमेन फैदों आरो बिदिनो प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि गासैबो ज' जानानै फैदों आरोना जोंनाय माने न' अपेनिं खालामनो थाखाय। दायो स' नोंथांमोनहा नायलांदो आरोना। दायो बेखौ आङो माने साहाजों बानायनाय जाहैबाय। माने गायसनजेननो फैदों आरोना। दायो नै नियमफोरखौ नायदो मारै मारै खालामदों बिथांमोनहा गावसिनि नियम बायदि माने जास्ट नायफैनानै बुंफैदों आरोना। स' नायलांदो आरो नै जोंहा बेखौ हानानै बै न'खरसेयाव थांबाय आरोना नैबेहाय। नैबे न'खरसेया जाबाय नै बिराद हाग्रा बारियावसो। माने न'आ बिसिना हावरि साहासोमोन। दायो बिथांमोना बाव खारबोनो नागिरबाय आरोना।